লাই থানে সালো চেন্নর নো অ বুকুক জুলি ত্রিপুরা একদম খারি মাছে সাকে থিমানি কক যতন সাউ খনারকা আ পুলানি ভিডিও লিংক ডেসক্রিপশন और कमेन्ट पिन खाजे जेनु गेरक लिंक क्लिक है नाइदी हाइपन अब वीडियो जगह जों चिकन सा साइर नै अब बुकुक जुली त्रिपुरा खरसा चला राकेश त्रिपुरा बै हामजगी तंथक साथके न काजिके नुकु खौ तमनि फियाबा लाई थाने सालो अब बुकुक शान्ति बाजार हॉस्पिटल थांगै काहाम करिंखेनो डिलीवरी अंगै आ बसा कलैना बामै तमा जरा हॉस्पिटलनि खरकसा नार्स अनजुले रियाम फाय जुली त्रिपुराने इंजेक्शन रिमा लगिलगि अब बुकुक जुली त्रिपुरा याकुंग्या कोसे खुक्ति फेना अंकुरि थै थांजागा जेराय कताल आचैमानि बसानि मुखां नुकमल 3 आवर एबा 3 घन्टा सिको आबुनि ओलके थै थांजागा बुमा जुली त्रिपुरा ब्लेनो खारिमा सिजा फुल स्टोरी सायमाना बगै चिनि पार्ट 1 भिडियो नाइदि लिंक कमेन्ट पिन खायजाक जुली त्रिपुरा थैमानि सालमारि 19 जानुवारि 2024 बसानि मुं राकेश त्रिपुरा सामुंखाय चालाय तंजमनि बरिं कामि मायरासरि आबो साब्रम साइ जों दिनै पार्ट 2 भिडियो तो फाइपिके तांगे हिनके बुमा जुली त्रिपुरा थैमाया कल अ चराय गलै ताबो काहामदा एबा हामिया चराने बाहाके नायकलै तंगलाय आ कक्रकनो बाक्सा लोको सायमाना मुसुंजगै जोंनो सिंका प्लस बाक्साके अ चराय नायने करिके जोंनो चरायदे रिनो रक हनैबो सिंलाकिया आ बके अ भिडियो जगा जों जतो काहामके सानाय बुमा जुली त्रिपुरा थैमाया कल अ चराय एबा बसा कलैनो नकनि बरक बिनि नाना थागोते चरानि बुफानो बाजानि दूध पाले बोतल दूध खानोय हामजमा माय रिलाय ताबुक नायकलि तंगले जाउ ते जुली त्रिपुरानि बसाय राकेश त्रिपुराबो सामुखे चाजानाय बरक भिक थैमा ओलिसिमि बसाय बखा कष्ट दुखु नांजमा बै सामुं रको कामगे थांमालिया प्लस बरनि बसा आसक चराय कलैनोबो याकरि तनिमाया आबगे बसाय राकेश त्रिपुरा नगनो आ बसा कलैनो नाय मा तंजका सामुं याकरै ते जों कासाको कामगे सायमनो सामुंखाय जानाय जसा बरफानो सालजा बुनिया सामुखाया एबा दिन हाजिरा थांया तंखेनो रांनि बसे प्रॉब्लम ओं थिगेदिबा सेम आबो काहनो ताबु राकेश त्रिपुरानि नुखुंगो आबोतै ओं तंखा आब बकिचतो आनि तरा बाइटलटे मुनासनो ककिसा सानामु सुंगो जों का नरबो अ चरे एबा बसा कलैनो नुखि खारि तंखि अ कसामा जरानि किसे मिसा हामजमा रु चुबाना बागै डिस्प्ले बैंक आईडी और IFSC कोड रिजाक नुखि माखना आरो निनि हामजमा रुइ बरनो सुबायमानो तांखि हिनकाय निनि किसा आनि किसा चुबालायमा बेसिनते पानो आ रांबाय नकनि बरक अ चराय कलैनि बागै जे नामनि मुंसासक पायरि मानtung जति नर आबुनते तेव काहामगे जोंबाय पर्सनल कक सवै एबा जोंबाय करंगे चुबाना मुसुंखे डिस्प्ले तिनि फेसबुक और इंस्टाग्राम आदि नुखि मानखना आबुनि लिंक डिस्क्रिप्शन रिजाक आइते जोंबाय करंमानो ओके फादि देसा चिनि मेन टपिक हो जेफ्रो बुमा जुली त्रिपुरा थैमा ओलिसमि ताबुक नुखुनि बरफ बाजारनि दूध पाइ बोतल बाय दूध खानोय आ बसा कलेनो नायकलि तंगलाय जाव पाल बक्सा केनो अ चराय कलैनो नुखि बाक्सा बरक जोंनो सावो चराय नायने करै एबा बसानारनो प्रॉब्लम हिनकाय जोंनो सादि जों नानाय रखनै आबुनति आं आ चरायनि फैमिली मेम्बर बाय कक स्लाइप्रो नुखुनि बरक साका आबुति प्रॉब्लम रक ताबुतो मुंसा करै चिनि बसानो जोंनो जे मानसक नायनो जोंनो तरिवन आतिगि साका नुखुनि बरक आबुंका पार्ट 2 भिडियोनि मेन कक पाथियो जों आबुन सानै नर जति अ चराय कलैनो खायरके चुबाना मुसुंखे बैंक डिटेल डिस्प्ले रिजाक चुबाय मानो तांगे हिनकाय आबोते हामिया जरा प्रो निनि किसा रिमानि फनो बुनि बागि ब्लाइनो गोबां सो तांबाय भिडियो आसु जराना मालाय फिने नरबाय नेक्स्ट भिडियो जागा खनैया दिनके नरबो जुली त्रिपुरानि बुमा तामो साका आबोनते ते भिडियोना साजा थै शेयर खना तापुकति हामबाय मतलब माबो करिहा थिगा हा कला सरा देलबारि गाम खले अंजा थै फिना सरङै रेफारै होय थामानि बाताबो थैरोजा बाता थैरै जत गाम अंखाजा सुस्त अंजा बिकाय फान फायै आं दुध चारजाक बिसुकुरावबो चारजाक आपेलरावबो चारजाक बुमाबो बासाव वाइनै बासाय आफुक चारजाक आसु रुगै बामै दा बरंनोबो जत सिटिता थमराव रोखाजाक बिनि बासानो गामहा हनै बबो गामहा हनै ले बिनि परे दे साल केसु साइता पास्ताराव बाजेबलाय नासकिया तमा बिनि बुमं अन्जना रियां बो फाय सिबि गहा कायफायै कायमानि परे पालाय जहनिसे जेफा मथो जाकसागै मसा थासालाहा बखौ हा हावै कायसे सिबिनो कायखाय पालाय हादे हनालाय कायखाय पालाय हादे हनालाय वाइसाय बखौ हा हावै जेफा पारान्दनि बितरा जायतहा लांबो सिरो बिजायतहा लाय सिरनि हलायसि बुरिमा थासाबोनो रुमै लारगै तमा तमा खलाय हलाय हनबलाय चिलेन कहातै चिलेन सिबि बरै रफाय सा लायसि चिलेन लाय फिंदा मालते आरो मालदिया सबाय थैलाहा हा सावै महा अमादिया